दिनै अनसुंथाइ मोनदों माबोरै नांदों गोसोआव? गोजोननाय मोनदों आंनि मोननायखाय। सोर होदों बेखौ? गोबिन्द दैमारिया। गोबिन्द बसुमतारी। दा जेनेबा सिगांनि सरकाराव मोनदों ना मोनाखैमोन? मोनाखै। दानि सरकारा होदो आरोना। बेसेबां गोजोनदों दा? गोजोनदों। मा बुंगोन सरकारखौ? চেকটো পালোঁ মানে মোৰ আৰু বহুত অসুবিধা আছিল। হায়দৰাবাদত যাব লগা হৈছে মোৰ। মানে মংগলদৈ ডক্টৰ দেখাই ইনফেকশ্যন হৈ গৈছিল পেটত। ভালেই লাগিছে, বহুত টকা খৰচ হৈছে। অলপমান চাৰে নাই পোৱা নাই। হয় এতিয়া ধন্যবাদ জনাইছোঁ হয় গোবিন্দ ছাৰক। গোবিন্দ ছাৰে দিছে। গোবিন্দ ছাৰে। গোবিন্দ বসুমতাৰী। কেনে লাগিছে মনত? ভাল লাগিছে। ভাল লাগিছে। কি ক'ব চৰকাৰক কি ক'ব এই মুহূৰ্তত? ভাল বুলিয়ে ক'ম। 5 বছৰে যাতে তেখেতে ভালে ভালে যায়, ভালে ভালে উন্নতি হয়। दिनै जों उदालगुरि बेके उदालगुरि समष्टिनि सिङाव जायफोर बेमार आजारनि ट्रिटमेन्टनि थाखाय सहाय बिनानै दरखास्त बिथांमोननो चेक होनाय जाबाय आरो बियो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्व मुख्यमन्त्रि साहित्य फान्ड बेनिफ्राय होनाय जादों। साफा साफा एमएलएनो बेमार आजाराव हेफाजाब होनो बा स्टुडेन्टफोरनो हेफाजाब होनो थाखाय 50 लाख करि होयो बोसोराव। बिनिनो दिनै लास्ट सोलोंथाइ माबायाव बेमारिफोरनो होनाय जादों। दिनै 70 जन होनाय जादों। दरखास्त'कारिथ' बहुत दंमोन, गासैनोबो होजोबनो हाया। बेनिखायनो जिखिनिखौ जों हादों बेखिनिखौ होबाय। आरो जोंहा बेबायदिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो केन्सार बिखान्थि आरो अनसुंथाइ बिखान्थि होननाय मोननै स्किम दं। आरो बे स्किमाव बे केन्सार बिखान्थिनि थाखाय बोसोराव सासे एमसिएलनो 10 लाख होयो आरो माबानि थाखायबो बे अनसुंथाइ बिखान्थिनि मुङावबो 10 लाख करि होयो आरो बेखौनो जों रानलायनानै बेखौ स्टुडेन्टफोरनो प्रत्येक स्टुडेन्टफोरनो जों 5,000 करि होयो। थांनाय बोसोरनि 10 लाखखौ जों इटिमेट होजोब्बाय आरो अनसुंथाइ बिखान्थिनि जिथु 10 लाख थाखा बेखौ जों होजोब्बाय। अनसुंथाइ बिखान्थिनि खेत्रआव मालाबा सोरबा एसे खम सोरबा एसे बारा मोनो, खारन माबाखौ नाय सिटुवेसनखौ नायनानै जों बेखौ होनाय जायो। आरो दिनै जिखिनि होदों केन्सारफोरनिया हयथ' सोरबा 30,000 सोरबा 20,000 मोनदों आरो बे फिसाब्लाबो 5,000 करि होनाय जादों। आरो बेनिखायनो जों बेबायदिनो होदों। थोजासेथ' जों होनो हाया, जिखिनि दं बेखिनिखौ होनाय जादों। गर्जन मसाहारिया कुनु जनगोष्ठीजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा आरो इंलिसाव मोनसे बाथ्रा दं, एम्पटि भेसेल साउन्ड्स माच होननानै। जायहा जेबो मैल्य गैया बे ब्लां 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 खुगासिनो बुङो। बेनिखायनो बिनि बाथ्रायाव खुनु मैल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्तबो होआ। बे जि स्टेटमेन्ट होयो बास्तबखौ नायनानै रियेलिटिखौ नायनानै खुनु दिन बुङा, जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो। बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया, रावबो खोनासङा। बेनिखायनो जों गुरुत्त होआ आरो बिथांनि खोथाखौ। कर्नाटकनि जितु इलेक्सननि रिजाल्ट, बेयो जिहेतु कर्नाटकआव बिजेपिनि सासन गैखायामोन, दङमोनब्ला बेखौ बिथांमोना थांनाय बाराव बहुद माबा खालामनानैसो मावगोन, बहुद पलिसि खालामनानै बहुद माबा खालामनानै मावगोन, षड़यन्त्र कनस्पिरेसि खालामनानै बिजेपिया सरकार दादों। बेनिखायनो दा बेनि एगेन्स्टै रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्ट दंमोन। बेनिखायनो हयथ' बिजेपिखौ देरहाहोआलासिनो कंग्रेसखौ देरहाहोनाय। दा एखे बारहावा गासैबो हादोरनि गासैबो सोलिगोन होनना जों बुंनो हाया। टाइम सिटुवेसन बियो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जायो। जों कंग्रेसनि मावथिफ्रा रंजादोंबाबो एक्सुवेलि ग्रास रुट लेभेलाव रायजो राजानि सेन्टिमेन्टआ मा जाना दं बेखौ जों बुंस'नो हाया। बेनिखायनो कर्नाटकआव कंग्रेसआ देरहादों होननानै आसामावबो देरहागोन बेनि खुनु गेरेन्टि गैया। बेखौ समासो दिखायगोन, नायनोसै समा माबायदि जायो। खारन कंग्रेस दासिमहालागै कंग्रेस वार्कारफोरनि गेजेराव जों बेबायदि मोनसे एक्जिस्टिं गभर्नमेन्टखौ फेजेननो हानाय बेबायदि माबा मावगोन बेबायदि बारहावाखौबो नुवाखै। आरो कंग्रेसनि जायफोर लिडारफोरनि जितु कारिश्मा, देरहानायनि जितु मा किलिं इनस्टिंक्ट लिडार हिसाबै पार्टि हिसाबै बेखौबो जों दासिमहालागै नुनो मोनाखै। बेनिखायनो जुदि कंग्रेस लिडारफ्रा सानदों जे एबार कंग्रेसनि देरहासिगोन, बेयो बेसेबां बास्तब जागोन बेखौ समासो देखायो।